भारत सरकारनि इन्टिग्रेटेड चाइल्ड डेभेलपमेन्ट सार्भिस एबा ICDS आ आसामनि गाहाय बिखा अंगनाबादि सेन्टारा गोर्बोआव थानाय आइजो आरो गथ'फोरनि मोजां जामुं जानाय, सावस्रि आरो सिगां फोरोंग्रोनायनि गुदि थावनि जानानै गामिनि सुबुंफोरनो सिबिथाय होयो। बेबादिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 8 नं दतमा बियाबनि मोनथाम BCDCआव मडेल अंगनाबादि सेन्टार न'खौ BTC नि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि EM प्रकाश बसुमतारिया बेखेवनानै होयो। दतमा ब्लकनि सिङाव थानाय बरसिजरा मडेल अंगनाबादि सेन्टार, दलरपारा मडेल अंगनाबादि सेन्टार आरो थाकतारा मडेल अंगनाबादि सेन्टारखौ ICDS प्रजेक्टनि गेजेरजों 25 लाखनि न'खौ आबुङै लुफुंनाय जायो। बे बेखेवनाय हाबाफारियावनो क'क्राझार जिल्लानि डिस्ट्रिक्ट अफिसार, दतमा ब्लकनि BDO, अंगनाबादि बिफाननिनो गोजौ थाखोनि बिबानगिरिफोर, अंगनाबादिनि मावथिफोर आरो BPF दोलोनि सोद्रोमाफोराबो बाहागो लादों। EM प्रकाश बसुमतारिया मा फोरमायखो आबुङै मिथिना लादों। सेरफांगुरि दलरपारा आरो दतमा बोरसिजरायाव ICDS नि जे मडेल अंगनबादि सेन्टार बेखौ जोङो फुंनि भागाव जों खुलिनानै लानो हाबाय आरो बिनि उनावहाय जों थाकतारा अंगनबादि सेन्टार खुलिनो थांगासिनो दं। दा बिनि सिगां जोंनि जे मडेल अंगनबादि सेन्टारखौ हरगिरि जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि बिथां BTC नि MCL हिसाबै आं बिथांखौ बा BTC नि EM हिसाबै बिथांखौ आङो धन्यबाद होगोन आरो जोंनि मानगोनां 2 नं दतमा समस्थिनि MLA श्री रबिराम नार्जारी सारखौबो आं BTC नि EM हिसाबै बिथांखौ धन्यबाद जासिदों। जे थांखि जे उद्देश्यखौ लानानै बे ICDS नि न'खौ लुफुंदों, जे उन्दै गथ'साफोरनि जे भबिष्यत बेखौ बानायनो जे थांखि लानानै देहा गोग्गो खालामनायजों लोगोसे बिथांमोननो गियान होनायनि जे थांखि निस्सय मोगथां महर मोनगोन होननानै आङो आसा खालामदों आरो फैबाय थागोन समाव जोङो ICDS न'नि जे माखासे मडेल जों BTC हिसाबैबो जों माखासे मडेल खालामनायनि जों थांखि लादों। प्रथम बोसोर हिसाबै 2025 आरो 26 आरो 27 नि थाखाय जों एसे फान्ड धार्य खालामदों। जोङो जोंनि BTC नि मडेलावबो जोङो ICDS सेन्टार लुफुंनो जों थांगासिनो दं।